Welcome back लोगोफोर फैजों दिनै मिन्थिना लानि माबोरै गोदान भिडिअफोरखौ मोननो हायो जाय बर'नि गेजेराव गोदान भाइरेल जानाय बेखौ WhatsAppनि जोहै माबोरै मोननो हायो बेखौ जों मिन्थिना लानि लोगोफोर WhatsApp लिंकखौ आं माबोरै मोननो हागोन नोंथांमोननो प्रसेस खोन्थाना होनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो जागायनायनि सिगां दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लाखादो भिडिअनि डिसक्रिप्शनाव थुनानै हो बेनि उनाव गाहायाव नोंथांमोना WhatsApp लिंक होननाय मोनसे दं बेवहाय क्लिक खालामना होलायदो क्लिक खालामना होनानै डाउनलड अपशन दं बे डाउनलडआव थुनानै होदो बेनि उनाव दसे सम नेनांगोन दसे सम नेनायनि उनाव नोंथांमोना डाउनलड जानाय अपेन थुना होनांगोन नोंथांमोना अपेन थुना होनानै नोंथांमोना इनस्टलाव क्लिक खालामना होलायदो इनस्टलाव क्लिक खालामना होनाय लोगो बेबायदि अपशन फैगोन इनस्टलिं जाबाय थानाय अपशन फैगोन इनस्टलिं जाखांनायनि उनाव अपेन जागोन डान आरो अपेन बे अपेनाव क्लिक खालामना होलायदो बेनि उनाव नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैगोन आरो हिन्दी आरो इंलिश बे मोनसे इंलिशआव सेलेक्ट खालामना लालायदो इंलिशआव सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय गावनि फन नाम्बारखौ होना हो बेवहाय सेन्ड OTP खालामना होलायदो बेनि उनाव गावनि नामखौ थुनानै क्लिक होबा बेबायदि अपशन फैगोन बेनि उनाव नाइफ आप गेमखौ गेलेदो बेनि उनाव बे मोनसे गेमखौ गेलेनानै प्ले नावआव होदो ओमफ्राय लडिं जागोन लडिं जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ दसे गेम गेलेदो खननै गेम गेलेनांगोन बेवहाय मानसि चार्ज जाखानाय बे गेमखौ नोंथांमोना खननै गेलेदो खननै गेलेखांनायनि उनाव नोंथांमोननो मोनसे वालेटआव थुनानै नोंथांमोननो WhatsApp ग्रुपआ अपेन जागोन लोगोफोर WhatsApp ग्रुपआ अपेन जागोन नाय बे गाहाय WhatsApp नुबाय बे WhatsAppआव थुनानै होदो WhatsAppआव थुना होनाय लोगोनो नोंथांमोना WhatsAppआव जइन जानो हागोन आरो लोगोफोर गोसोआव ला जे मोनसे नाम्बारजों जुदि अपेन जायाब्ला मोननै नाम्बारजों क्लिक खालामना लाब्लानो जाबाय नोंथाङा जुदि मोननै नाम्बार दंब्ला अब्ला नोंथांमोना बे मोननै नाम्बारजोंबो मोनसे नङा मोनसेजों नायना लाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना 100% गेरेन्टिनि सायाव बुंदों नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव जइन जानो हागोन लोगोफोर आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांबाय आरो बुजिबाय होननानै आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि अननायखौ बावहरनाय थाबाय।